फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। दिनै शुक्रबार जुलाइ दाननि 22 अक्ट', सावन दाननि 5 अक्ट', गुथि एबा नबमी अखाफोर। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय द्रौपदी मुर्मुआ भारतनि 15थि हादरगिरि हिसाबै सायख'जाबाय। बिथाङानो गिबि ट्राइबेल माहारिनिफ्राय जानो मोननाय आइजो हादरगिरि। बिथाङा 577,777 भट मोनो। बिथांजोआ 25 जुलाइआव हादरगिरि हिसाबै समायखिरा लागोन। बै दिनखालि रामनाथ क'विन्दनि बिबान समा जोबगोन। नोंथांनि अख्रां दावबायनाय रैखाथि गोनां ना? सा 60 पाइलट, 150 केबिननि स्टाफआ टेस्ट कभिड पजिटिभ मोननाय जादों। बेंगलुरुआव सा 4 इउपिनि खामानि मावनो थाहैनाय सुबुंफ्रा इनजुर गोग्लैनायनि जाहोनाव जिउ गोमानो गोनां जाबाय। सानै मोसौआला गावथारग्राखौ पुलिसआ गावथारबाय। अख्रांजों दावबायग्राफोरनि थाखाय मोजां रादाब। एयारलाइनफोरा दावबायारिफोरनिफ्राय बर्डिं पासनि थाखाय एक्सट्रा चार्ज लानो हानाय नंलिया। एभिएशन मिनिस्ट्रिया बेखौ फोरमायदों। भारतआव 24 घन्टायाव 21,566 गोदान कभिड-19 केसफोर थिसनजादों। बे केसआ मैयानिफ्राय 4.9% बांसिन। नागालेन्ड सिभिलियान किलिंस, 30 आर्मी सुबुंफोरनि बेरेखायै क्रिमिनेल प्रसिडिंखौ सुप्रिम कर्टआ स्टे अर्डार होबाय। लैथो रुगुं गिसिगानाया टुरिज्मनि गाहाय जेंना होनना गवानि मिनिस्टारआ बुंदों। रेलनि साइथिंआ मानो जरायाव लांदां थायो? मिथिगौना जाहोनखौ? बुहुमनि मादाव भारतनि रेलवेआ 4थि देरसिन नेटवर्क आरो एसियानि 2थि देरसिन नेटवर्क। सानसेयाव रोजा रेलगारि भारतनाङै खारो। नोंथांमोना जुदि साइन्सनि स्टुडेन्टब्ला मिथिगोन दि गुदुं आरो गुसुआव धातुफोरनि लावनाय सुंनाय जायो। एक्सिडेन्ट जाथावनाखौ होबथानो थाखायनो साइथिंनि जरायाव गेप्स एबा लांदां दोननाय जायो, जाय मेटेल एबा धातुनि लावनाय सुंनायखौ गोरोबहोयो आरो जाथावना एक्सिडेन्टनिफ्राय रैखा खालामो। लखनऊआव अमा बेदर फाननायखौ स्वाइन फ्लु केसफोरनि मोननाय उनाव बन्द खालामनाय जाबाय। गौतम आडानिया बिल गेट्सखौ लाबाय आरो बुहुमनि 4थि धोनि सुबुंनि फारियाव थिसनजाबाय। उदै सानायनि अजद मोननाय उनाव पान्जाबनि सीएम भगवन्त मानखौ दिल्ली हस्पिटालाव थिसननाय जाबाय। इटालियान पिएम द्राघिया जथाय हानजाया कन्फिडेन्स भटखौ होयैनि थाखाय रिजाइन होबाय। WHO एबा वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशना बुहुमनाङै 14,000 मंकी पक्स केसफोर मोननायनि खौरां होदों। 7 सुबुङा जिउ नागारबाय। पान्जाब आरो हारियाना हाइकर्टआ बुंदों दि जायफोरा गावनो थाखोआव नुजाथियाखै बिसोरखौ इन्जिनियार होनना बुंनाय जानाय नङा। सुप्रिम कर्टआ हाबा जायै आइजोखौ चाइल्ड एबर्शन खालामनो गनायथि होबाय। आसाम सरकारा अरुणोदय स्किमनि मोनगिरिफोरनि न'खौ साइनबर्ड होना दिन्थिनो बिथोन होबाय। बेनि सायाव बेरेखा हानजाया गोरिबफोरखौ लाजि फोनांनाय जादों होनना बुंदों। भारतआ चाइनानि सिमा दख्लामाव चाइनानि थांलाय फैलायनि सायाव नोजोर लाखिगासिनो होनना एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्ट्रि बुंथिगिरिया फोरमायदों। सासे मानसिया महाराष्ट्र जालनायाव मबाइल फननि टावाराव गाखोना भावथिना खालामफ्लायो आरो गावनि हिन्जावखौ बिमा-बिफानियाव थाहैनायनिफ्राय फैफिननो दाबि खालामो। एनफर्समेन्ट डाइरेक्टरेटआ सनिया गान्धीखौ नैथि खेबनि थाखाय मानि लन्डारिं केसनि सायाव सोंनाय फिननाय लानो 25 जुलाइआव सामन खालामदों। पीएम मोदीआ प्रेसिडेन्ट रामनाथ क'विन्दनि थाखाय दिनै आलासि खुंनाय फेयारवेल डिनार खुंनो लादों। नेपाली सुबुङा बुहुमनि मादाव नैथि खेबनि थाखाय 8,000 मिटार गोजौ हाजो थिखिनि गाखोनायनि मुं लाखिबाय। दिनैनि गाहाय रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।